खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव बर' हारिजों लोगोसेनो बा बर' माहारिजों लोगोसेनो बे समाव गुबुन गुबुन हारिफोराबो बिपिएफ नागारबाय बिपिएफ खौ जोगारबाय गुबुन गुबुन समाव जों नुनो मोनदों जे बर' माहारिनि आफादफोरजों लोगोसेनो गुबुन गुबुन समाव जे मदद होनायखौ नुनो मोनदों इउपिपिएलआव मदद होफैनाय थामहिनबा इउपिपिएलआव जगदान जाफैनायखौ नुनो मोनदों दा थिग बेबायदिनो बर' हारिजों लोगोसे बा बर'फोरजों लोगोसे गुबुन हारिफोराबो बिपिएफ खौ नागारबाय बिपिएफ खौ जोगारबाय बे समाव बेंटल सेरफां प्राइमारिनि गोबां दैदेनगिरिफोरानो बे समाव इउपिपिएलआव जगदान जादों ट्रेन दाब्बा बायदि लोब ट्रेन दाब्बाफोर बायदि लोब बिपिएफ खौ नागारनानै इउपिपिएलआव जगदान जाफैदों लोब सारि फैनानै बे समाव सारि लाइन फैनानै बे समाव बिपिएफ निफ्राय इउपिपिएलआव जगदान जादों जगदाननिफ्राय जगदान जानायखौ नुनो मोनदों इउपिपिएल जिंदाबाद प्रभात बर' जिंदाबाद इउसि ब्रह्म जिंदाबाद जन्त्र बसुमतारी जिंदाबाद बे समाव बिपिएफ राजखान्थि हानजाया लाथिख' जाबारसिगोन नामा जिहेतु गोबां दैदेनगिरिफोरानो बिपिएफ नागारनानै इउपिपिएलआव जगदान जादों आरो इउपिपिएलआव जगदान जानानै बिथांमोना बुंदों जे बे समाव बिपिएफ थानाय नंला बिपिएफआ जोबस्रांलांसिगोन आरो बेफोरनो मोनफा मोनफा फोरमान नामा जाय जिहेतु जों नुनो मोनदों जे ट्रेन दाब्बाफोर बायदि लोब सारि गुबुन हारिजों बर'जों लोगोसे गुबुन हारिफोराबो बे समाव इउपिपिएलआव लोब जगदान जानायखौ नुनो मोनदों थिग बेबायदिनो बेंटल सेरफां प्राइमारिनि कानिपुर मुसलमान हारिनि गासै 52 बिपिएफनि गोख्रों सापर्टारफोरा मददगिरिफोरा बे समाव बिपिएफ नागारनानै इउपिपिएलआव जगदान जाफैनायखौ नुनो मोनदों कानिपुर ओनसोलनि रायजो राजाफोराबो सांग्रां जादों रायजो राजाफोराबो माइनरिटी हारिनि रायजो राजाफोराबो बे समाव सांग्रांथि जादों बिथांमोना सांग्रां बेनो जों बे समाव देरहागोना सोर बे समाव बिथांमोननि सुखु दुखुनो दा बिथांमोननि गांनाय उखैनाय बाथ्राफोरखौ सोर बुजिगोन आरो बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि आखाइ बा प्रमद बर'खौ बिथांमोना मोजां मोनदों बिथांमोनानो सासे दैदेनगिरि होननानै बिथांमोना सानदों जायनि थाखायनो बे समाव लोब गुबुन हारिनि सुबुंफोराबो इउपिपिएलआव जगदान जादों थिग बेबायदिनो दिनै बिटिआरनि गोख्रों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिनि न'थियाव फैनानै बे समाव 52 बिपिएफनि गोख्रों सापर्टारफोरा मददगिरिफोरा बे समाव इउपिपिएलआव जगदान जाफैदों प्रमद बर'खौ गोख्रों खालामफैदों रनजित बसुमतारिखौ गोख्रों खालामफैनायखौ नुनो मोनदों आरो बे समाव मोनसे सोंथि जाखाङो चिरां जिल्लायावनो गोबां दैदेनगिरिफोरा जगदान जाबाय बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्मजों लोगोसेनो आरोबाव बेनि अनगायैबो गोबां दैदेनगिरिफोरा बिपिएफ नागारनानै इउपिपिएलआव जगदान जाबाय थादों आरो थिग बेबायदिनो बेंटल सेरफांनि कानिपुर गामिनि मुसलमान हारिनि 52 बिपिएफनि गोख्रों मददगिरिफोरा फुंबिलि समावनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथां रनजित बसुमतारिनि आखाइ गोरोबफैदों थामहिनबा बिथांनाव फैनानै माला गानफैदों इउपिपिएलनि माला गानफैनायखौ नुनो मोनदों बे समाव नोंथांमोननो बे खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय गोजोन्थों আমি আগন্ত দিনত হাগ্ৰামা দলত আছিলোঁ আমি এখন মানে ইউপিপিএলত যোগদান কৰিছোঁ হাগ্ৰামা কি বেয়া পাইছে নেকি আপোনালোকে হাগ্ৰামা বেয়া পাইছে মানে আমাৰ ৰাজ্যৰ কামবিলাক যিবিলাক কৰোণা আছে সেইবিলাক আমাক কৰি দিয়া নাই তাৰ কাৰণে আমি ৰাইজে সকলোৱে আমাৰ কাৰণে ৰাইজে সকলোৱে আমি যোগদান কৰিছোঁ কি গাঁৱৰ হয় আপুনি কানিপুৰ গাঁও আপোনালোকৰ অঞ্চলৰ কাৰণে 17 বছৰ বিপিএফ দলে শাসন কৰিছিলে আপোনালোকৰ অঞ্চলৰ কাৰণে কি ডেভেলপ কৰিছে বুলি ভাবো আপুনি আমাৰ হাগ্ৰামা দলৰ পৰা আমি আজি 15 বছৰ আছিলোঁ হাগ্ৰামা দলত আমাৰ গাঁৱত কৰোণে মানে একোই কৰা নাই আমি দুটা ৰাস্তা ঘাট দলং এটা খুজিছিলোঁ আৰু আমাৰ জমিনৰ বহুত আমাৰ পানীৰ প্ৰয়োজন আছিল পানীৰ প্ৰয়োজন আমাক দেওয়া নাই দিন বুলি কৈছিল এটা দলং দিম বুলি কৈছিল সিহঁতো দেওয়া নাই
তার কারণে আমি খুব দুঃখিত হই আমি আজি ইউপিগুলো যোগদান করেছি मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, वुडेन फ्लोरिं, वालपेपर, स्टील रूफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।